Back my YouTube channel आंनि YouTube channelआव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय। दिनै माने देहाया सुख गैया आरोना, बिराद लोमजानाय गगा मोननाय जादों गाइसमोन। माने भिडिअखौ लाबोथ'नो हायासै आरो नोंथांमोननि सिगाङाव माने न' बानायगासिनो कालार होगासिनो आरोना, बेखौ नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो आखायाव लाबाय। स' बिदिबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। क्या खा रहा है? बिस्किट और दूध। क्या कर रहा है? पानी दे रहा है। पानी दे रहा है। चल मैं धोता हूँ। अबे मेरा हाथ साबुन को दिया तुमने। क्या हो गया? चल मेरे बारी। चल हाय अकेले जा रहे। चलो Kamu cuci aja. Ini